16,000नि बारा जायो आरोना एसे 16,000 एसे बारा जायो आरोना $200 दा बेनोसै लोगोफोर ओमफ्राय गुबुननि नोंथांमोना नायनो गोसोबा नैयाव सार्चआव थांफिननांगोन नैयाव नै इन्टार इउट्युब इउसारनेम दा आं बिथां सिस्टार गेमस्रिनिखौ नायनोसै गेमस्रि यही नहीं अभी और सुनिए हेलौ लोगोफोर नोंथांमोना गासैबो मिन्थिनो लुगैयो जे सोर इउटुबारा बेसेबां इनकाम खालामदो मान्थलि बेसेबां फैसा मोनो होननानै गासैबो मिन्थिनो लुगैयो आरो गासैबो इउटुबार जानो लुगैयो नङासै बेनिफ्राय नोंथांमोना जुदि मिन्थिनो लुगैदोंबा नैबे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो आंनि गोदान चेनेल सोरबाफोर सापर्ट खालामनो गोसोबा सापर्ट खालामनो हागोन आरो दायो आङो फार्स्टआव नायनाय जासिगोन बिथां गासैजोंबो सिनायजानाय आलफ्रेड बसुमतारीनिखौ माने आङो नायग्रोनोसै आरोना बिथाङा मान्थलि बेसेबां इनकाम खालामो बेसेबां आर्निं खालामो दा गोबां भाइरेल जायो बिथांनि भिडिअफोरा माने भिउस फैयो आरोना बिराद भिउस फैयो दायो नायनोसै बेसेबां आर्निं जायो नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ नायलां आरोना दा इन्टारेस्टेड दंबा नायलां आरोना भिडिअखौ थेवबो स्टार्ट खालामनोसै स' नोंथांमोना बेखौ नायनो थाखाय जेबो एप्सनि गोनांथि गैया लोगोफोर भेरि इजि नोंथांमोना नै क्रोम ब्राउजाराव थां गुगल क्रोम ब्राउजाराव थांनानै नै आं सार्च खालामना दोनखादो ससियेल ब्लेड नोंथांमोना बेयाव थांना सार्च खालामनांगोन आरोना सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना बेयाव खनसे टेप खालामनांगोन टेप खालामनानै नोंथांमोना नैयाव नुखादो नै सायाव आं जुम खालामना देखायदो नै इन्टार इउट्युब इउसार नेम दा नोंथांमोना जायनि गोसो इउटुबारनि गोसो बिनि मुंखौ माने नैयाव लिरना होनांगोन आरोना दा आङो आलफ्रेडनिखौ नायग्रोनोसै बर'नि आलफ्रेड स' आं बिथांनि नामखौ लिरनानै सार्च खालामना होबाय दा गोदान वेबसाइट फैगोन नोंथांमोना नायलां नै बिथांनि मुङा फैखाबाय नै प्रफाइल फट' दा नोंथांमोना नैयाव नुगोन साबस्क्राइबार रेंक आरो भिडिअ रेंक आरो कान्ट्रि रेंक आरो पिपुल रेंक दा बिथाङा मान्थलि आर्निंखौ बेसेबां खालामो नै बिथांनि कान्ट्रिया इन्डिया चेनेल टाइप पिपुलेस ब्लग बे ब्लग चेनेल आरोना माने दा नोंथांमोना नुखागोन नै एस्टिमेट मान्थलि आर्निं बिथाङा 221 मान्थलि आर्निं डलार खालामो आरोना माने इनकाम खालामो 221 नोंथांमोना माने इन्डियान रुपिसाव बेसेबां जायो मिथिखायो 16,000नि बारा जायो आरोना एसे 16,000 एसे बारा जायो आरोना $200 दा बेनोसै लोगोफोर ओमफ्राय गुबुननि नोंथांमोना नायनो गोसोबा नैयाव सार्चआव थांफिननांगोन नैयाव नै इन्टार इउट्युब इउसारनेम दा आं बिथां सिस्टार गेमस्रिनिखौ नायनोसै गेमस्रि दैमारि मान्थलि आर्निं बेसेबां खामायो नायनोसै दा नै गेमस्रि सिस्टारना फैबाय फैनाय उनाव नैयाव सेलेक्ट चेनेल खालामनांगोन नै बिथांना फैबाय आरोना बिथांनि साबस्क्राइबारा 411 ओमफ्राय चेनेल टाइप पिपुलेस ब्लग 5 मार्च 2017 बिनि चेनेल खुलिनाया ओमफ्राय नै एस्टिमेट आर्निं बिथांनिखौ नायखाबाय आङो $194 आरोना $194 बा नोंथांमोना मिथिखायो 16,000नि खाथियाव थाङो आरोना एसे 14-15,000सो थाङो मान्थलि आर्निंआ नोंथांमोना नायबा मिथिखागोन दा बेनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना जायनिखौ नायनो गोसो नायनो हायो आरोना थिग बिदिनो अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायबा आरो एसे बुजिनो मोनबायबा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामनो गोदान माने गोदानानो जाखागोन गासैबो नैबे चेनेला गोदान नालाय आंना दा साबस्क्राइब खालामना ला गासैबो बेफोरबायदि भिडिअ नुनो गोसोबा नैबे चेनेलाव ब्लग फैगोन आरो जिखुनु नोंथांमोना इउटुब चेनेलखौ बोरै खुलियो प्लेटफर्म एबा एप्सनि बागै माबानि बागै अनलाइन आर्निं बोरै खामायनो हायो आङो नैबे भिडिअ नैबे माबायाव चेनेलाव गासिबो फारि फारि खोन्थाजोबनाय जागोन आरोना दा नैबे फार्स्ट भिडिअ आंना जिहेथु बुंनाया आंना मोनसे चेनेल अलरेडि दङमोन ब्लग चेनेल बियो डिलिट जाबाय आं गाबोन भिडिअ मोनसे लाबोना खोन्थासिगोन आरोना बे बोरै डिलिट जानाय दा थेंक इउ स' माच गासिबो चेनेलाव गोदान फैनायनि थाखाय वेलकाम आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ